DSF ni ungai je 8 तारिख Januari 2021 je Madobari Chowmuniwo जों Black Day observation खायना थांदोंमो कसम साल हिसाबै आबनि बागै तिप्रा हास्तानि जत परि दंनाय ताई चाकरि खायदोंनाय गृहस्थी खायदोंनाय ताई तिप्रासाना हामदोंनाय दखाना हामदोंनाय खाजोनि ताकताय जोंनो कबनामो सङो आ साल जतन आरो फायनायनि बागै जों तामनि बागै आ साल जों कसम साल हायकाबा ब्लेक डे नि पालनाया थांनि दं नरक काहामकानि सिवो नरक साइमानो थांनाय बिसिवो 1 जानुवारि 2019 जे CAB no जों कासना थांतिनि आजागा चिनि परि दंनाय ताई सिगला तिप्रासा र खरगदक आबाहाके पुलिसनि गुलिबाय सागो दुखुमान बायखा आबनि बागै जों आ सालनो जों चिनि DSF नि केलेन्डार जों नाहारका जों आ साल फाइब्रुम जों कसम साल हिसाबै हायकाबा ब्लेक डे हिसाबै जों पालना थांनि दङ तेबो कयम सुङो तेबो साइमानम सुङो जों जतखन जे चिनि CA अबनो ओ आइनो जों रिमुभ खायासा जरा DSF आन्दोलन खायथांनाय ताई जों नेसुबाय खालायै चिनाबो सुप्रीम कोर्ट जे केस चलि दंमोन जों आ केस बो साबुत खालायै जों रयल खायना थांनाय आबा हायकेनो आ साल जे 8 जानुवारि 2021 गोबां पलिटिकल थोंग्रों लिडार ताई विभिन्न पलिटिकल नि लिडार जों लिंगो ताई NGO रावनो लिंगो आबनि बागै जत तिप्रासा ताई चिनि खुंथाय बारना हामजानाय रावनो जों कयनाम सङो आ साल जों बाक्सा पाल बाक्सा फायनायनि बागै